खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो प्रमोद सारनि मोनसे दुखुनांथाव जाथाय फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना दिनै प्रमोद सारनि मा जाथाय जादों लोगोफोर नोंथांमोना गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय दिनै जोबोद दुखुनांथाव जाथाय जानो थांगासिनो लोगोफोर ओके लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनै प्रमोद सारनि मा जाथाय जादों मा जायाखै लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो नङा होनबा दासान्दि इलेक्शननि माने रिजाल्टआ मेनि 4 तारिखआव होगासिनो नङा होनबा ओमफ्राय दा माने एकदम खबरफोरानो एकदमबारे माने सोरबा गोसोफोरा गिलुं मालुं माने बोरैबा बिखा गुलदुब गुलदुब माने जागासिनो सोरबा माने हर सान उन्दुनो हायाखै माने रिजाल्टखौ माने माला मोनगोन माबायदि रोखोमनि जागोन साननानै नङा होनबा दा लोगोफोर ओमफ्राय बेनि गेजेराव दिनै मोनसे प्रमोद सारनि दुखुनांथाव जाथायानो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोन आं बुंगासिनो जाथाया मा होनबा दा जेनेबा हमना ला रिजाल्टनि टाइमाथ' गैला दिनै हमना लादो दिनै 2 तारिख जाबाय गाबोन 3 तारिख ओमफ्राय सबनिया ओमफ्राय फाइनेल रिजाल्ट सफैसिगोन होनबा दा बेनि गेजेराव लोगोफोर दिनै जोंहा माने गोबां मोननै दोलो पार्टी दं होनबा मोननै दोलो पार्टीनि गेजेराव ओमफ्राय जेनेबा जोंनि मेन बर'नि BPF दोलो पार्टी ओमफ्राय UPPL पार्टीनि गेजेराव माने जाथाया मा जादों आं रावनि भेकेन्सि बुंनो थाङाखै लोगो जास्ट माने दा एग्जिट पोलनि माने निउसाव माने होयो नालाय नङा होनबा एग्जिट पोलनि निउस आपडेट होबाय थायो माने BPFआ माने बे जायगायाव हमना लादो एक्सेट्रा आरो माने एक्सेट्रा माने क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बेफोरबायदि एक्सेट्रानि माने एडभान्स देरहानायनि मोनसे एग्जिट पोल माने रिजाल्ट होदों नङा होनबा दासान्दि बेखौनो लानानै माने UPPLआ मोनसेबो देरहानो हानाय नङा बा अबेबा मोनसे मोननै सिट मोननो हानाय बेफोरबायदि गोबां दावराव दावसि जानो मोन्दों नङा होनबा जों दासान्दि निउसाव नुनो मोन्दों दिनै बेखौनो लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो लोगोफोर बेखौनो लानानै जोंहा प्रमोद सारनि मोनसे प्रेस मिट नुनो मोन्दों लोगोफोर दिनै बिथाङा माने बेफोरबायदि दुखु फोरमायदों आरो माने गोबां मानसिफोरा दिनै माने जोंहा रायजो माने सोरबा BPF दोलोनि मानसिफोरा जास्ट नाम लायाखै माने बिदि बुंनाङामोन आरो जास्ट माने बे UPPL दोलोआव माने देग्लाय रावबो देरहानाय नङा ओमफ्राय दिनै BPF दोलोआनो सब माने देरहाजोबगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादों सोरबा बिफांनिफ्राय बाज्रुमबाय माने उथिलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों ना होनबा BPF हान्जाया देरहाबा रेडि दंखायोनो माने बिफां गोजौनिफ्राय बाज्रुलाय उथिलाय मोसानाय डाइलेक्टफोरखौ मा होनबा ओमफ्राय दिनै बेफोरबायदि जादों दा माने एग्जिट पोलनि मिनिङानो जाबाय माने जास्ट मोनसे बेनिफ्राय माने ओरैनो अनुमान हिसाब लानानै एग्जिट पोलनि माने नाम्बार बुङो आरो ना देरहानाय हिसाबै बेफोरबायदि एग्जिट पोल खिन्थु फाइनेल माने काउन्टिंआ दा सोलिगासिनो ओमफ्राय दा बे फाइनेल काउन्टखौ माने 4 तारिखनिफ्राय माने फुंनिफ्राय लाना बेलासियालागै माने बिनि फाइनेल माने रिजाल्टखौ मोनो आरो 2टा 3टा बिनि गेजेराव फाइनेल रिजाल्ट मोनो बेयाव एसे देरहानाय जायो ओमफ्राय दा जों नुनो मोनगोन लोगोफोर दासान्दि ओरैनो एग्जिट पोलनि मोनसे देरहानाय नाम्बारखौ लानानै माने गोबां हुलुस थुलुस जागासिनो दासान्दि लोगोफोर नोंथांमोना जेबो कनफिउसन नङा लोगोफोर दा जोंहा UPPL दोलोआनो जा ओमफ्राय BPF दोलोआनो जा माने जेननाय देरहानाय थाखायो नङा बयबो बेवहाय जोङो रावखौबो जेबो बुंनो लाब गैया ओमफ्राय जेखिजाया लोगोफोर आं बेखिनियाव बुंना दोनथ'बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब सेयार खालामनो थेंक इउ स' माच